सालनि सालथामनि करेनो जों 15 आगस्ट पालायनाय यकमा साल इंडिपेंडेंस आ सालनि एडवांस नरमा खापानि हामजाकमा दैछि बाय आफारो एक्चुअली नरक चिनि एलओपि सार हाय कतर चिनि तिप्रामो थानि कक सानाय गोरों रग्न नरक कसारु बरक वहान चलो फाइ बखा थामो फाइग्रा थुनि चिनि लीडर गोबां गरि चिनि बरक पुन बागै कयलाय टंका ने खबर खोनाओ बाता माय हाने कयलाय टंका बीजेपी थांते ता खमाय हाने कयलाय मिया ता खमनाय हाने ब्लॉक नि बाक्सा कंखरि फेबे नि खोनाओ मिया नंगलबले मियाओ गोबां इशु बाता नक मायानि बीजेपी थांसिनाय बाता मायानि बीजेपी थांसिनाय हॉस्टेल मायानि बीजेपी थांसिनाय अहाय गोबां मनरनि थानि ताबो चिनि एलाकाओ हंगाके अबसि इशु बतर आरो महाराजा तामो खाइ टंका चिनि एलओपि सा छंता मो खाइ टंका आबरनो काहाम के बुझो आम सुगुय जों सिरिं केना सिंलाय टंगानि आजरा चिनि तिप्रासार नेतामो दर्ज द क्रियंखा वान सुमुंग द क्रियंखा आबो जों साइसे चिनि बररक बुजिलायां लै टंका आबरन तिनि जों सुक्रुबय चिनि एलओपि सार बहायनो बस साइकलां थांनाय आनि को खे आबसि अल बीजेपी ओ चिनि माय खरां खनाय टंनाय रनो बीजेपी खायने रनो नर सुंगि दनायखा विलेज कमिटी तामनि खाया नि और बाजारा फाइगे सोद सिंगा साले सुनाय दतो सुनिया मंत्री फाइगे न सोद सुन विलेज कमिटी फाइगे विलेज कमिटी तामनि बगे निर्वाचन खाया सुनिया तब विधानसभा नि कायनि बाय इलेक्शन दनपुर बाय बक्सर नगरनि अलरेडी 5 तारिखो भोट ऑनलाइन डिक्लेरेशन लिखा अथच चिनि बाहायनो कायनै एगो चिनि एलओपि सार ब एमएलए नै थांगा बने आचक फेसबुक चाताबा आरो खरक चाता मा बातायनाय चिनि दाचित ब बाहायनो एमएलए थांगा आरो बाहायनो चुनताय खरक मा बातायनाय अथच ओ बीजेपी सरकार विधानसभा निके बाय इलेक्शन घोषणा खाइमानो चिनि एडिसिनि बाय इलेक्शन घोषणा खाया सोर सुनि दनाय खानानि सिनि आबो खे सिंलाय आबो ताम बागे हाइके ओ बाय चिनि एडिसि विलेज निर्वाचन खाया माने ताम्बा अरनि सेक्रेटारि बाय वीडियो नि जॉइंट अकाउंट बोसोरां फाइका बोसोर सबाय जाखा के बुसायना लेलियासा लाइन डिपार्टमेंट नि सामुं रफाइलिया बीजेपी रफाइ बाबू चिनि एडीसी चिनि विलेज कमिटी चिनि से एडीसी से सुनामो एडीसी ने से जवाबदेही आवश्यकता बीजेपी रक से चाकरी खाइने र पर्यन्त से बीजेपी रके थाङै रेगा मर्गि टंलायसि खोताबो अबाहाय इके बरनो सुनि देनाय के विलेज तामनि इलेक्शन तामनि बगे खाया नै सुनि नेने करे चिनि बररो इके चुंगबनि नो मुक्ति अवनि नो वाइसनो यगनानि आरो यगनानि हेंगाके जों मुक्ति माना हेंगाके जों थांखा टंखांगिनो तिनि खोनानो मानो मंगियाव हिंला बोरै चलाय वाइ सावैनो जेचिनि एरियानि बरफ कुप्लुं वाइ सावै लामाका सय जों चिनि दाबि मायसा चुंगरनि थैका थै थांगाटां कुसु कुटुलिया थां आसगलेले आरो माइ मुइ संचाय टं बायले दनायगनो 3 दिन माफायनो चिनि एलओपि सने चिनि महाराजा संनो जोंनो रिनि माप्लां थांनानै दिलो फायदि ताबले कक सालायसिनो नै फायदि न रक्ताबले तामसान हायनो ताबो कक सालाय दङ
kok salai tongo haipan si chono thongui tongo BJP taiwai bisa thungdangai taiwai bisa chini buku rok yakong liawai misil himlai nai case kelai nai tai bisa chung lama ka solai sinai aboni permanent solution chungta na chungta thangai BJP o phaidi bura bata rena hita bangala offer khaijago BJP o phaidi no rena hina offer khaijago BJP o thangkha ngane chup kok kebo kok saimanlia ang muito tongo borom gana MC de borma thui thangkha tabo barbar kok sokma soang anga pro media angwe maike camera ti sai tongo first borok Montri ngoi विधानसभा सेक्रेटरी प्रेस मीट खायो आ प्रेस मीट खाइप्रो कैमरा चागे आंतोंगो जा विप्लव देव आप्रो मुख्यमंत्री बसो आईपीएफ तिरोबा सेपारेट स्टेट तिप्रालेंड से सानिया बरगाबो उन डेवलपमेंट इंयानि बागै से बरो सेपारेट स्टेट सानो हाय नै छिंखा आचोगै तंगाफ्रो कक थाइचे फिरगमेया जोंखे नाहारि दङ सासेनिबा जों सेपारेट स्टेट सिसानो आलाय हास्ते सिसानो सासेनिबा सासेदे माने सायाखेनो लायै सायाखेनो बुराङै थैलांखा सायाखै आवनो बरगै नों जुदि दङनो वाक मासानि बागै बाता मानानि हाय नै nok mana ni hai ni tongre no BJP o khorok berai di khanke nongo punjwa koto kanai ano boli di sidini bu koto berai di maise angkai mungsa salia ano tam sidi druk tam sidi ano agi CPM ro kamo khaindro muito chini bura ro da bura soro muito tongo Bangladesh manthaya angke bahai ke bason duda age hindi tini misi tongo jonosabha tong tlang thangjago জনসভা আগে বা দলে পালে যত থাকলে চলা বলি হিমলাই যাবে আগে তেলে মোরা কুপলং তামনি স্লোগান নেই বুঝিয়া বাংলা আইনি ফাইয়ে রংনা হাকরি রংনা হামারে লই মারে নে ওয়াটা কই সলে তুমি পরিবার দিতে হবে তো হাইলো পুনি লগে নি দিতে হবে হেগে কেবা আইন সামান গেতামো আইন না নে ফাইয়ে রংনা হাকরি রংনা tong thai kiri rano tong thai mari nai ayang nani phai saba jongno soliaro na har nani bagi se nang thai khangi se duti thorare kane ligne thorare kane himlai age jakong juta kri khe tabo bahai ke himri na nai tong chungno tabo BJP o thangka mane tam banoro village election ta khairi de এডিশনে সবাই দেই এডিশনে তারও রাং হলিয়া চুন রাং ছিল হলিয়া কোন রকম ও কর্মচারীর বেতন লাইছি চুন কোন রকম তং তংলাই যাও কোন ডেভেলপমেন্ট ফান্ডি সবাই তাও ভাইকে দিছ তার মানে তাও এডিশনে সবাই দি আগেও যে ওই স্লোগান কামানি ধরো খানা এডিশনে রিয়া থুইকে ইওরা নতো মানে এডিশনে অঙ্গারিয়া মানে আগে স্লোগান সাব খায় Jungga khai, jungga soliaro khayo. Awan bangun tahu bahino, cini rebuti Tipraland tamu sah, borok khaya sah si edisi orang roh ya ke, cini borok ke caya de tongnai, cini borok ke kania de tongnai, polia de tongnai. Awan bangun tahu puji khai kaku ke buku song, BJP o thangga mana? Nung kum malaru kotoga ana tang sini khorok matayo khorok bogori maiji angung sa salia ne no sama heken ang haine kok ma salia e no na ngok kha no na bura batal kha no tai mung sata sasidi are bura bata chungmur nai no chungmur nai ni constitution aje solution age no job to no manai o hani ni o tong thaini ni bepak chini borok chungota ba kasoi tongmani bagi si oboni si chung o duri bai বখরকো বস্তা চাবই বুকু খাই তুমি আবনে যে ওয়াং খে মাপিয়ক নাই কাকুতে বুকু চং কনস্টিটিউশন তমু
সংবিধান दङ अधिकार दङ अधिकारनि बागैसो ताबो महाराजा बाय जों लरायखाय दं ताखौ तेबो कुसुम जों किसिसा मानैनि बागै खा कइलायै आं हामिया महेन्द्र हामिया गीता हामिया बिके हामिया चिनि दा मानै हामिया ओ हामिया रे आखौ बय बायसि जों सिगां फाइ खाय दंलायने आबोनि यागलो साबो गाहाम साबो हामिया जों नायलायने आसल जागाव बान कतर जों मास बायलायने ताखौ तेबो कुसुम आउन बाय बीजेपी खायनायाव थोन सीपीएम खायनायाव थोन आईपीएफ खायनायाव थोन दिनै न खोनाब्ला शुक्ला चरण विधानसभायाव अंकिता मंगमो सीपीएम रंगस नर्नानि बागैसि जों तिप्रालेण्ड सानानै सि साबो विधानसभायाव आसो बुइना लांताखै लामा कासरने रखसे और बरमराव आबै सीपीएम नर्ना बागैसे तिप्रालेण्ड सानानै साइदं या गुलो बुबाग्रे बाय साजा खोनाब्ला गुबै बखाबाय सादे तिप्रासारायाव ना मुसु तिप्रासारने फियौना मुसु फियौना मुसु का फाइदि दिलिव एके मिश्रा बाय मालाय फाइदि बुबाग्रेनि नेतृत्वे थाइमा मालाय खोनाब्ला कम मा साइ खोनाब्ला ताबाके कैसे तिप्रालेण्ड सानमा हिंपि खोनाब्ला चिनि पाताल कुन्ना जमातिया साबनि बागै एके मिश्रा बाय थाइ मालाय दङै नों बीजेपीआव थाङै दङैखा बीजेपीआव नि तिप्रासारनि मंसाखौ साइमालिया एक मिश्रा दिनै इंटरलॉकिटर अपॉइंटमेंट होनाय त्रिपुरायाव फाइनाय केंद्र सरकार जत रहनानि बागै रेडी चीफ सेक्रेटारि साबोबनो माइचारिनाय साबोबनो मरुनाय बनगो तन्नाय जतन रेडी खाइजा आबसे अरनि जोंनो सलियार जोंनो नायमायार इहि बर फाइके अर थुइसि यरलायनाय तमु आ सिद्रा आसायनाय बुलाय तगलाय लायनाय तानलायनाय होननोसि मोथागै दस्ता तुबुदि अर चिनि बीजेपी पाइ थांनाय जनजाति पाइ थांनाय नि इंटरलॉकिटर न तुबियाखै किनु मथागै मालाय नबलाय चिनि चोबा महाराजानि चोबा न मथांगले दिल्ली व थांगै मालाय का चिनि महाराजा चिनि एलओपी सं चिनि चौथ लीडर थांगै मालाय लेखा ताकु ते मथागै मैया तावो जरा फाइ दङो ताइ 2-3 मास नि बिसिङनो काइसा बलाम काइसा यो बलाम ओंखारनाय ताकु तेगो ओ बलाम नि बागै जों उचित तंमुनो जों कन्स्टिट्यूशन सल्यूशन दियाके सिंगो लामा दङो आ लामातै जों का सलायफिनाय तावाना दे बरमा का सनायके मुंगिया का सनाय या कारग्रा ताबो अबनो लास्ट फाइट मनि बोबाग्रानि जरान लास्ट फाइट जों कायनाय थैका थैनाय हायके कमाय थांलाय मा थाओ और बुइबाय सापक जागै तंलाय मा लायलिया मियानि गतना नरगतना नुबाय खना फेसबुक रगम यूट्यूब रो नुबाय खना लेक चुमनि व चिनि मैखतल फालाय दिब्रा सारन तब आगे जागा फालिलिया चिनि चुंगो सलिया रगरनि मैखतल पाइजे गेपो बरनि माने खनै पाइजे गेपो निसे बरनि कथारो ओरमासा बरनि कथारो ओरमासा खे लाथिन मिया हंगाके बरनि कथारो फालियाने मबते केसे जागा थांनो बाजे थुदिदोय का बुइरि का मियाव थुदिदोय का खरका पूजा का मियाव ताइ बुसिके सातौ जाक्सिनाय ताइ बुसिके लाथिन जाक्सिनाय नो ताइ बुसिके नो मुक्ति यर सिनाय नाइ दे तंनाय नो ताइ बुसिके नाइ तंसिनाय नो आबनि बागिने हिरो थांचां दे पुरनि बागिया नगनि बागिया अन्निनि दफाला थिरि जागै तंमनि निनि दफा सिने ngै तंमनि अबनि सिनु सिगां उद्धार खायदि नो ताकुते बुसं सिनि राइट सिनि अधिकार मानकिके चिन खिनांगो सिनि जत मन थाइजों उइथिन 5 यारनि बिसिङनो जों सफंनाय मान सिनि यागो जदि पावर फाइजाके आ पावरनि बागै जों ताव फाइट खायतो बाद बागै चिनि एलो पिसार सानाय आसन सावै जतन हामबाय खाका हामया फारै सिनि थांचा मा तंनाय अकक जारै बोबाग्रा लंलि एप्रामा थाल लंलि नि सावै आनि कगर मथांसिनो जतन हामबाय